जोंखै हरिमोहन पारानि टीम जों ताखौ बिरमनि थांनाय 20 तारिखआव जे हावा कुगुइ कमामानि ना बना सुबानि बागै हारा खुलायनानै बागै सुबानि हिगै सिनि पारानि सिमि 20 हयतो 30 जन फाइजाक जों सिगांथ' सिनि सिगांथ' गोबांमा पारानि गोबांमा बदलाव फाइगैचुबा फाइजा दिनैखे जों आरो हरिमोहन पारानि बर' प्राय 20 থেকে 30 जन फाइजा अपनि बिसिंते आरो सुपाजा दङ सिनि पारानि गामिनि कायाराम पारानि बर'बो दङ इनका अबनो खिबिगे फाइजाक दङ सिनि मास्टार टीम रावबो कायाराम स्कुलनि मास्टार रावबो फाइ सुपाजाक तिनि अजरा पारानि सिनि जतबो दङ रचिनि कायाराम पारा हुङै रचिनि बबाव बाक्साना जों तिनि रग हेल खेलेनाय जों बाजो डेली दङ जों हेल खेले दङ ओमफ्राय जों अजरागा जत ब्र पाल बाक्सा खेगे अबरो सारनि जे बिनि मांक थेरावनो जों हेल देखायमा दिदि दिसामाना हेगे जों साइटाव गई दाबो दंखौ जतटुकु फारि जों हेल खाइ थांनाय बनि मांक थै जाते माया पर्यन्त जों आने पारा कामी हलायने सुरेन्द्र चौधरीफ्रानि ए पारा होना जों मास्टार खाइ दङ हलाय जिनि कर्टबक प्रेस क्लाबनि प्रडक्ट फाइरो जे बिनमनि तिप्रा हाकवाय जे फुजा माने बना तयै सामं टांमाने जों ससियेल मीडिया राव नवै जोंबो एतदिन चेष्टा खाइ जागांबो अफिसियल कारननि बाय फामिया तिनि फाइ सबायहा नायनि बागै आरो फाइमानि जों किसु नुगजाहा आरो गोबांमा पारानि बरक फाइ सामु हमंटानि थाङै जाथाय लोंथाय बा दै हरावनि एकटु असुबिदा बिनि बागै आं लुकुरावनो इरानि जे फाइनारना खायरावै आने पार्सनल व्यक्तिगत भाबे आं दै 20 लिटार बटल या 20 टा अर्डार खायजा एन मध्य फाइ दङ आलाय जेने सात बा बसलायजा हेडमास्टार बो कायराम पारानि आलाय जों इरा जाथा इरा जे सामं हा वागजा दारिया जे सामं हमं तानि फाइनाय बररावनो जाजानाय किसु व्यवस्था खायनि बागै माइरं रकबो किसा व्यवस्था खायनि बागै जों सलाय दङ पासापासि सुरेन्द्र चौधरी पारानि अङै आं एकजन त्रिपुरा सुबलाय बथुनिबो मेम्बार दङ सेन्ट्रेल कमिटिनि अबनबो पारा जों जत बरनो इनफर्म खायजा प्रतिति पारा दारिया प्रतिति परिबारनो 50 टाका खालायै एरपरे प्रतिति परिबार माइरं सेरसा खालायै सुबासु खालायनि बाय इरने जरा हा खरानि फाइनारावनो जाहाथे दिफोराव माइ खसादै सारमानो बिनि बायबो जों सिनि सुरेन्द्र चौधरीफ्रानि हयते जों सालाय जागौबोनो बाय जों नाव कर्टबक प्रेस क्लाबनि मीडिया सं फाइनाराव बायबो अबनो आलोचना माखायो ननि बिसखाङो जों एरमধ্যে खाना सनानि बिसिङाव माइरं आलाय सिनि जे सुबासु मानमानि बननो खाना बा सनानि बिसिङाव जों ननि यागा याफारे फैनाय जाहाथे इरनि हा खवाग जागना खरानि फाइनारावनो बनो जों आबाय मिखानबाय मासा याफानो जाहाथे किसिसा माइ फानो जों दै लुइफा सागै आरो सरकारनि सुबासु परे बसुकजरा माना बसुकजरा माया जों माया साकजराथै जिनि बसुकजराथै साइड दं जों बना खायनि बागै जों चेष्टा खाय दं दाबावबो जों माने सिलिन्डार खायया जतटुक माया साकजराथै जों चेष्टा खायनाय एमयदे जिनि जीसीबी बो फाइ दङ लाम अड्डेक फाइजा स्पर ताबोबो थांमायख बिनि बाय बबो फाइनाय बो खायनाय बर खाय दंथ जेनि सामनो जों स्टप खायया जोंबो खाय दंनाय जे समय जेसीबी जागा थांय सयना इसी समयबो नने पारनि बरक सुबाय दितमाय ना तामाक अलरेडी जों तो प्रतिति कामी जों रुवाजा टाइमां दाबें रबाय काउन्सिलिं बडी न तयै जों अलरेडी मीटिं खायजाक कर्टबक प्रेस क्लाब रबायबो जों आजुकजाक जीसीबी नि हयते ओरै थांबानो जों जीसीबी बाय बाक्साबो जों सामन थांनाय जों कोनो दिन बनो जों याकादमिया हठास खालायै जों बेग्रें गंसाफाबो माननाय अरो अनेक जन ब्रक जयन्त हाबो सय थांखाना हाय थांखाना थांनाय थांखोक दे बडी जेकुनु अइन थांथोक जों बेग्रें गंसाफा ओरनि खलानि बागै जों लोकोनि बररक गामिनि बररक बनो चेष्टा खालाय दं।